खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 31 मार्च 2023 बे दाननि जोबथा खालार, लोगोसे दिनै बड'फानि जोनोम सान। बारायजाबाय शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। भारत हादरनि मुंदांखा बक्सिं गेलेगिरि बक्सार जमुना बर' बिथाङा GS इलेक्ट्रिक साइकेलनि ब्रेन्ड एम्बासाडर महरै गनायथि मोननो हाबाय आरो GS ग्रुपनि बिगोमा सुबीर शेख बिथाङा जमुना बर' बिथांखौ लोगो हमनानै बिथांनो गंसे साइकेलबो दान होनाय जादों। मोनसे सोमोनांथाव आरो जाफेरै जाथाय। बिसिया गावसोरनि गथ'फोरखौ बुनायनि जाहोनाव फिसाया बिसिखौ बुथारबाय। उत्तर प्रदेश रायजोनि मुजाफरनगरनि सिङाव थानाय रतनपुरी गामियाव बिसिया गावसोरनि गथ'खौ बुनायनि जाहोनाव बिसि आरो फिसायनि गेजेराव नांलाय खमलाय जानायाव फिसाया बिसिखौ बुनानै बुथारदों आरो पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय फिसायनि मुङा जाबाय नाहिम आली। नाहिम आली आरो बिनि बिसिनि गेजेराव गावसोरनि गथ'फोरखौ बुनायनि जाहोनाव नांलाय खमलाय जादोंमोन आरो नांलाय खमलाय जानाया गेदेर जानायनि उनाव नाहिम आलीया गावनि फिसायखौ इनाय बुथारदों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। लोगोसे बे जाथायखौ लानानै रायजो नाङैनो सोमखिखांदों आरो बे जाथाया आथिखालाव गोबां सावरायजागासिनो दङ। दिनै 31 मार्च। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि 27थि जोनोम सान। बिथांनि गोथार जोनोम सानखौ दिनै लोब्बा लाखिनानै आसामनि दाब दाब जायगायाव जोनोम सानखौ फालिनाय जागोन। लोगोसे दिनै आसाम सोरखारा बे सानखौ फरायसा सान महरैबो फोसावनाय जादों। फिलिपिन हादोरनि राजथावनि मानिलायाव भारत हादरनि जरासे सिख धोरोमनि बिसि आरो फिसायखौ सोरबा स्नेमनि दुथां सुबुङा गुलि गावनानै बुथारना गालांदों। गावथारजानाय सानै बिसि आरो फिसायनि मुङा जाबाय सिकेन्दर सिंह 41 बोसोर बैसोनि आरो बिथांनि बिसि किरणदीप 33 बोसोर बैसोनि। सानैबो पान्जाब रायजोनि जालन्धारनि थागिबि आरो बिसोर थांनाय 19 बोसोरनिफ्रायनो फिलिपिन हादोराव दंगासिनो दंमोन। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय उल्टापानि ओनसोलनि सलारपारानि हाग्रा ओनसोलखौ आयेननि बेरेखा सिफायनायखौ बन्द' खालामनो थाखाय बिटिसि सोरखारा जानजि खाफ्रादों। फैगौ 6 खालारनिफ्राय बे दखल खालामनाय हायाव एभिएसन खालामनाय जागोन, अदेबानि गोख्रों थांखि लानाय जागोन होननानै प्रमद बर' बिथाङा रोखा बुंथिदों। बिनि सायाव जों गोख्रों राहा लागोन आरो इतिमध्य जोंहा कामान्डेन्ट फैगासिनो दं आसामनिफ्राय। दिनैनिफ्रायनो बिनि माखासे अपारेशना सोलिगोन आरो फैगौ 6 अक्ट'निफ्राय जोङो बेवहाय मोनसे गोख्रों माखासे बेबस्था लागोन आरो सोरबा जुदि बेवहाय मानियाब्ला बिथांमोना आयेननि साजा मोननांगोन। ओंखायनो आं खावलायदों जायफोर बेबायदि गाज्रि खामानियाव माने नांथाबनानै दङ बिथांमोना बिनिफ्राय गोजानाव थानांगोन। 23টা গামিত কিবা এভিয়েশ্যন কৰিবাৰ নটিছ দিছিলোঁ ফৰেষ্ট অফিচাৰসকলৰ। এখানে মানে আমার ওইদিকে গাঁওটো সুদমপুরি গাঁও, তারপরে এই খনসাইগুড়ি, গজনপুরি, রানীবাগান, दैमुगुरि सब मिलिया माने এই অঞ্চলত মানে 23টা গামি। अल बिटिसि SSA टेट कन्ट्राक्चुएल फोरोंगिरि गौथुम जिल्ला कमिटिनिफ्राय माखासे गोख्रों बिबुंथि दं। बिथांमोननिफ्राय बुंनाय बायदिब्ला आसाम सोरखाराव गोबां बार कन्ट्राक्चुएलफोरनिफ्राय पार्मानेन्ट साख्रि होनायखौ जों नुनो मोन्दों, नाथाय जोंनियाव मा रहस्य दङ जों बेखौ मिथिनो मोना होननानै रोखा बुंथिदों। अदेबानि बिथांमोना माखासे दाबिफोरखौ लानानै गोख्रों बिबुंथि दं। बिथांमोना मा बुंखो बेखौ खोनासंदो। माखासे थालांदोंमोन, दा बे थालांनायफोरखौ नै दाख्लै 28 जे मार्च 2023 बहाय मा खालामदों, डाइरेक्ट बिटिसि सरकारा बिथांमोनखौ डाइरेक्ट पार्मानेन्ट साख्रि होनानै बिथांमोनखौ लादों, एबजर्ब खालामदों। दा बहाय जों दुखु मोनदों। मानो दुखु मोनदों होनबा जोङो 2012 मायथाइनिफ्रायनो बा 2013 मायथाइनिफ्रायनो जोङो चिरां जिल्ला बा बिभिन्न जोंनि बिटिएडिनि माखासे जिल्लाफ्राव जोङो खामानि मावगासिनो दङ। मोजाङै मोजां जों फरायसालिखौ जों सार्भ खालामगासिनो दं, सेबा खालामगासिनो दं। नाथाय दिनै जों नुफैबाय जायफोर सेबा खालामदों बिसोरखौ नक्साट खालामनानै जोंखौ एंगारनानै जोंखौ इनजास्टिस खालामनानै नै दाख्लैहाय 28 थारिखआव जायफोर थालांनाय, जायफोर क्वालिटियाव थालांनाय, मेरिट लिस्टआव थालांनाय बिथांमोनखौ डाइरेक्ट पार्मानेन्ट होनायखौ जोङो खोब दुखु मोनदों। बेनि थाखायनो जों बे प्रेस मिटखौ लानाय जादों। जों मिथिगौ चिरां जिल्लायाव दिनैसिमबो मात्र मेरिट लिस्टआव 7 सा 7 टिचारल'। बेवहाय जोंना मोनब्रै मिडियाम दं।
एसामिस मिडियाम दं, बर' मिडियाम दं, बेंगलि मिडियाम दं, हिन्दी मिडियाम दं। दा बे मोनब्रै मिडियामाव दिनैसिमाव जों नुदों एस पार मेरिट लिस्टआव मात्र एलपि बा एमइ सेक्सनाव जोङो एस पार मेरिट लिस्ट मात्र जोंना सा 7 टिचार्सल' दिनै पार्मानेन्ट टिचार होनायखौ जों नुनो मोन्दों। वायरेस आसाम सरकारनियाव जों दिनै नुनो मोन्दों गोबांबार बिसिनाव माने पार्मानेन्ट साख्रि कन्ट्राक्टसुवेलनिफ्राय पार्मानेन्ट साख्रि होनायखौ जों मेलाबार नुदों, नाथाय जोंनियाव मा रहस्य जों मिथिनो थाङा। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।